खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गाबोन 6थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन आरो 1 जुनाव 7थि खोलोबनि अदेबानि जोबथा खोलोबनि भट होनाय जागोन बेनि उनाव 4 जुनाव साननाय जागोन जायखौ राजखान्थिनि दैदेनगिरिफोर बिजाथिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो नेनानै दङ बिसायख'थि जोबखांनायनि उनाव बिजाथि दुर्गा दास बर'नि साननाय हनाय बा आसाया माबायदि फैजों मिथिनानै लानि बिसायख'थिनि भट जोबखांनायनि माखासे सान उनाव भट होनायनि अनजिमाया जि लाख बांनायनि खौराङा गोसारदों बेखौ लानानै चिफ इलेक्शन कमिशनारा सोरनिबा बिथोनाव खामानि मावदों नामा बेनि सायाव सोंथि खालामदों दुर्गा दास बर'आ जायनाखि भट होनाया गासै भारतआवनो बांदों 1,7,00,000 बांदों आरो बेनि सायाव चिफ इलेक्शन कमिशनारा फिननाय होनो हायाखै बेखौ लानानै बेरेखा दोला साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ सोलिबाय थानाय सरकारनि बिथोनाव चिफ इलेक्शन कमिशनारा खामानिखौ मावदों नामा बेखौ साननो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा ओजोंहाय भट होनायनि जौखोन्दोआ गोबां बांनायखौ लानानै एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफर्म एडीआर मुंनि मोनसे एनजिअआबो सुप्रिम कर्टआव पेटिशन फाइल खालामदों भट होनाया जोबखांनाय लोगो लोगोनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया भट होनायनि जौखोन्दोखौ फोसावनाय आरो भट जोबखांनायनि साननैसो उनाव भट होनायनि जौखोन्दोखौ फोसावनायनि गेजेराव गोबां फाराग दं अदेबानि भट होनायनि जौखोन्दोआ गोबां बांदों बेनिखायनो भट जोबनायनि 48 घन्टानि गेजेरावनो भट होनाय जौखोन्दोनि डाटाखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जाहाथे फोसावनानै होयो आरो बे बिथोनखौ जाहाथे सुप्रिम कर्टआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होयो बेनि थाखाय एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफर्मसआ पेटिशन फाइल खालामदों नोंथाङाबो सेकेन्ड हेन्ड मबाइल बा सेकेन्ड हेन्ड गारि मटर बायो नामा बा बायनोफोर सानदों नामा अब्ला सांग्रां जा बा हानायमानि सेकेन्ड हेन्ड मबाइल बा मटर साइकेल बा गारि बायनायनिफ्राय गोजानाव था आरो बायोब्लाबो पुलिसनाव खौरां होनो हागोन नङाब्ला सिनायखानाय सुबुंनिफ्राय बायनो हागोन मानोना सोरनिबा मबाइल बा गारि मटरखौ बायफ्रांनांगौबा नोंथाङा गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ बिदिन्थि महरै आसामावनो जानाय मोनसे गोथां जाथाय खावनाय मबाइल बायनायनि थाखाय थैनो गोनां जादों सासे सुबुङा पुलिसआ बुयै बुथारबाय सासे सुबुंखौ बे जाथाया लखिमपुरनि खेलमाटियाव जानो मोन्दों आरो बेबायदि बुथारनाय जाथाय जानायनि उनावनो पुलिस आउटपस्टआव दुंहाव थासारि रायजो राजाफ्रा पुलिस आउटपस्टखौ बेंखनदों आरो अन्थाइ खुबैदों उनाव पुलिसआबो लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों जाथायनि सायाव थैनाय न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला लखिमपुरनिनो सोनाब चानमारिनि 42 बोसोर बैसोनि आरसाफ आली मुंनि सुबुङा मोजां बेसेन होनानै गंसे सेकेन्ड हेन्ड मबाइल बायनानै लाबोदोंमोन नाथाय मबाइल बायनायनि माखासे सान उनावनो पुलिसआ फन हरनानै आरसाफ आलीखौ पुलिस थानायाव लेंहरदोंमोन उनाव हरखाबै पुलिसआ गावसोरनो फैनानै आरसाफ आलीखौ दैखांनानै लानानै थांदों खेलमाटि आउटपस्टआव पुलिसआ आरसाफ आलीखौ लानानै थांदोंमोन आरो पुलिसआ लांनायनि उनाव बिथांनि न'खरनिफ्राबो पुलिस थानासिम थांफादोंमोन जेराव माखासे सुबुंफोरनि सायाव पुलिसआ गाग्लोबनायनि थाखाय होख्रावनाय खोनानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो दसे होख्रावनायनि उनाव गासैबो सिरि जादों बेनि उनाव आरसाफ आलीखौ हमनानै देहा फाहामसालि फारसे लांदों पुलिसआ होननानै फोरमायथिदों उनाव आरसाफ आलीया पुलिसनि बुनायजोंनो जिउ खोमानो गोनां जादों पुलिस थानायाव आरसाफ आली थैनायखौ खौरां मोननायनि उनावनो गामिनि रायजो राजाफ्रा रागा जोंनानै ज'यै फैनानै पुलिस आउटपस्टखौ बेंखनफैदों आरो अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों उनाव पुलिसआबो थासारिखौ सामलायनो थाखाय लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों जाथाय जानायनि उनाव आसामनि डिजिपि जिपि सिंहआ खेलमाटि आउटपस्टनि सानै पुलिसखौबो सासपेन्ड खालामदों फोरमायथिनो गोनांदि मबाइल खावनायनि दायाव पुलिसआ साबाखौ एरेस्ट खालामदोंमोन नाथाय आरसाफ आलीया सासे सावगारि बोग्रासोमोन होननानैबो फोरमायथिदों न'खरनिफोरा सोलोंथाइ बिफानाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुआ माखासे गोनांथार खोथा फोसावदों बिथाङा मा फोसावदों फैजों मिथिनानै लानि एलपि स्कुलफोराव फरायसानि अनजिमाखौ नायनानै बे एकाडेमिक इयार 2024-25 आवनो गाहाय फोरोंगिरिनि पस्टखौ क्रिएट खालामगोन बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनावनो बे खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि बेलायावबो बे एकाडेमिक इयारावनो रेगुलार खालामगोन होननानै फोरमायथिदों माखासे कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफ्रा गावसोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय फर्मनि गेजेरजों अपसनखौ होखाबाय जायफोर फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार जाबाय होननानै फोसावगोन बे समनिफ्रायनो बिथांमोननि साख्रिया रेगुलार जागोन आरो बे बोसोराव बिथांमोना कन्ट्रेक्चुएल हिसाबै जि इनक्रिमेन्ट मोननो गोनां दंमोन बेखौ मोननाय नङा होननानैबो फोरमायथिदों
नाथाय बिथांमोना पेन्सन बा फेमिलि पेन्सनखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिगियान आरो सानखान्थि आयदायाव जौगानाय लाबोनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय जागोन। CBSEनि आदबजों फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनजखौ बिथाङा। जायगा जायगा एम्बुनि हाबा। जों गोदो गोदायनिफ्रायनो एम्बुनि हाबानि सल'खौ खोनानो मोनबोदों आरो एम्बुखौ हाबा होयोब्ला अखा हायो होननानै गोदो गोदायनिफ्रायनो माखासे फोथायनाय लाबोदों माखासे सुबुं माहारिफोरा। क'क्राझार जिल्लानि पन्द्रगाव ब्रह्म मन्दिरावबो हरखाबै रिंखांदों दल पेम्पानि सोदोब। रायजोआव अखा गैयैनि थाखाय गिथावना दुंखावनाय जादों। अखा गैयैनि थाखायनो आबादारिफ्रा आबाद मावनो मोनाखै आरो गुदुं दुंखावनायनि जाहोनाव जिब जुनारजों लोगोसे सुबुं माहारिया थांनानै थानायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों। जायनाखि एम्बुखौ हाबा होयोब्ला अखा हायो होननानै मोनसे फोथायनाय दं। बेनिखायनो पर्बतजरा जनजाति सेबा आश्रमनि बानजायनायाव पन्द्रगाव ब्रह्म मन्दिराव जुलि होनायनि नेमखान्थिनि गेजेरजों हाबा होदों मानै एम्बुखौ। हौवा गोदान हिन्जाव गोदान साजायदों एम्बु मानैखौ, जेराव रंजा बाजा बेन पार्टि दामदों। उन्दै गेदेर हौवा हिन्जाव गासैबो रायजो राजाफ्रानो रंजा बाजायै बाहागो लादों एम्बुनि हाबायाव। बर' रायजो राजाफ्रा थरथिंसे अखा मोनगोननि आसायाव एम्बुनि हाबा होनाय बायदि राभाफोराबो गावसोरनि नेमखान्थिनि गेजेरजों एम्बुखौ हाबा होदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सावरायनो गोनांदि गिथावना दुंखावनायनि थाखाय बयबो हालाय हाफाय जानो गोनां जादों आरो आबाद फोथारफोरावबो दासिमबो थरथिंसेबो दै गैया। बेनिखायनो जाहाथे अखा हायो बेनि थाखाय गावसोरनि फोथायनायखौ लानानै गुबुन गुबुन हारिनि माखासे सुबुंफोराबो आसामनि दाब दाब जायगायाव एम्बुनि हाबा होनायखौ नुनो मोननाय जादों। BTRआव फिन होस्रांनाय जाथाय। हाग्रा बिफाननि EM बियार फेरेंगानि बिथोनाव पर्बतजरानि सिलबान ओनसोलाव गंसे नखरनि सायाव हाराहास्ति खालामनायनि अजद होदों। पर्बतजरा सिलबान ओनसोलनि हाराहास्ति खालामजानाय नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रा बिफान आरो एनजिअनिफ्राय फैनानै न'आव थानाय दैनि मटर, मोब्लिबनि मिटार बायदिखौ लानानै थांनायनि अनगायैबो बागानाव थानाय बिफां फुलिफोरखौबो लानानै थांदों। बेनि अनगायैबो दैनि बरिंखौबो सिफायनानै जि मोनदों बेखौनो लानानै थांदों होननानै अजद होदों नखरनिफ्रा। मुवा बेसाद लानानै थांनायनि अनगायैबो न'आव अर सावनानै होलांदों। खाथियावनो 50-100 बिघासो हा लानानै गय बागान, साहा बागान बायदि बानायनाय दङ, नाथाय बिसोरखौ इभिक्सन खालामालासे गरिब दुखुथिया नखरखौ इभिक्सन खालामदों होननानै फोरमायथिदों गरिब नखरनिफ्राय। आरो इभिक्सन खालामनो फैनाय सुबुंफोरनाव सोंथि खालामनायाव हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांनि बिथोनावनो बे होस्रांनायखौ मावदों होननानै फोरमायथिलांदों होननानैबो बुंथियो गरिब नखरनिया। सोनाब बंग'आव फिन बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। सिनाय मोनै सुबुंनि गाग्लोबनायाव थैनो गोनां जादों। बिजेपिनि सासे मावथि आइजो आरो बिथांनि फिसाज्लाया गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनो गोनांदि गाबोन दथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनाय जागोन, जेराव सोनाब बंग'आवबो 8 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। नाथाय बिसायख'थिनि थाखाय जायगा जायगा हिंसायारि जाथाय जादों सोनाब बंग'आव। गुबैयै बिजेपि आरो TMC राजखान्थि दोलोनि गेजेरावनो दावराव दावसिया जाबोदों। सिगांनि समनिफ्रायनो राजखान्थिनि हिंसायारि जाथाय जाबोदों। बे खेबावबो सोनाब बंग'नि दाब दाब जायगायावनो हिंसायारि जाथाय जादों। बे खेबाव तामलुक लकसभा बियाबनि सिङाव थानाय नन्दीग्रामनि सनाचुरा ओनसोलाव जादों राजखान्थिनि हिंसायारि जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपिनि मावथिफोरा सनाचुरा ओनसोलखौ बेंदोंमोन। बेयावनो मटर साइकेलजों फैनाय सिनाय मोनै सुबुंफोरा गोफार हाथियारजों गाग्लोबफैदों, जायजों जायगायावनो थैनो गोनां जादों बिजेपिनि मावथि रधिबाला आदिया आरो बिथांनि फिसाज्लाजों लोगोसे गासै सा-7 जोखोम जानो गोनां जादों। बिमाखौ रैखा खालामनो फैनायावनो फिसाज्लाखौबो गाज्रियै गाग्लोबदों, जायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बिजेपिनि मावथिनि सायाव बेबायदि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो बिजेपिनि मददगिरि आरो मावथिफोरा गोख्रोङै खुद्रिदों। लामा सामायाव टायार बन सावनानै खुद्रिदों, गला बायदियाव अर सावनानै होदों आरो 12 घन्टा बन्दबो फोसावदों। दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय रैखाथि हान्जाखौ गोख्रों खालामनो गोनां जादों। सोनाब बंग'आव आरो सेन्ट्रेल फर्सबो बाहायनो गोनां जादों। बिजेपिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला TMCनि मावथिफोरानो बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै अजद होदों। ओजोंहाय बिजेपिनि गोजाम आरो गोदान मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै TMCनिफ्रायबो उल्थायै अजद होदों। मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसआ गोदान नेमखान्थि फोसावदों। ड्राइभिं लाइसेन्स आरो ट्राफिकनि नेमखान्थिखौ लानानै गोदान फोसावदों। 1 जुननिफ्राय जागोन बे गोदान नेमखान्थिया। दानिया RTO रिजनेल ट्रेन्सपर्ट अफिसाव ड्राइभिं टेस्ट जानाय नंलिया, सार्टिफाइड प्राइभेट ड्राइभिं स्कुलावसो
ड्राइभिं टेस्टआ जासिगोन लाइट भेहिकल अदेबानि फिसा गारिनि थाखाय 29 घन्टा ट्रेनिं जागोन आरो हेभि भेहिकल अदेबानि गेदेर गारिनि थाखाय 38 घन्टा ट्रेनिं जागोन भारताव ड्राइभिं लाइसेन्स बानायनो थाखाय गोलाव सम लायो आरो गुबुन गुबुन मावख'फ्राव थांनो गोनां जायो जायनि जाहोनाव जाख्ल'नाय जायोमोन बेनिखायनो बेफोरखौ गैया खालामनो थाखायनो अदेबानि जाहाथे सुबुंफोरा गोरलैयैनो ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हायो बेनि थाखायनो बे गोदान आयेनखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों ट्राफिकनि नेमखौ सिफायोब्लाबो गोख्रों जुरिमाना फोनांनाय जागोन ड्राइभिं लाइसेन्स गैयालासे गारि सालायनानै हमजायोब्ला 2000 रां जुरिमाना होनो नांगोन 18 बोसोर बैसोनि उन्दैसिना गारि मटर सालायोब्ला 25,000 रां जुरिमाना होनांनायजों लोगोसे बिमा बिफानि हेंथायैबो आयेननि राहा लानाय जानो हागौ होननानै फोरमायथिदों बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा बे मे दानसिमल' थागोन अफारा मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों